हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जागोन मैगं खानाय। नैबे जाबाय थास' बिथ'रि, आं बेखौ खानोसै। इलाइसि, थास' बिथ'रि खानायाव इलाइसिखौबो खाना लांफानोसै। खाबाय आङो इलाइसियानो इलाइसियानो फिसा फिसा, बे गिदिरानो गैया। बासि बासि खाबाय आङो मोजाङानो। मोजां मोजांखौ खाबाय आङो बासिनानै फिसा फिसा। आं रायज्लायबाय थालायला, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै।